गामियाव थांबाय थादों दा दैखराव ना नायनो बेसे गिदिर जादों नाखौ आदार होनानै नायगोन थांबाय थादों दा नै मोनफैबाय दा आदार होदो रुना ना सब रुनाथ' रुना गोजा होदो हा जादों गिदिर जादों र' आधा केजि बारसिगोन ना आधा केजिनो जागोन माथो होखांबाय होनबा ओंखायनोसो खम ओंखारदो आरो इयाव खिराय होना दोनदों इखो जाबाय थादो दैले मासे गिदिरथार खाला बबेबा मासे मानै कबलिदो बांसिनानो देरजोबदो आरो गोदान हाखर ना ओंखायनो देरदो गैला दै जाखांबाय नालाय उदै बुंनानै जायाखैसो ओइ खाथिमाल फौकियाबो माबायो ग्रास होयो ग्रास काट होदोंना माबा हाग्रा होननानै बिदि नुहुरो खोमालै मानसिफोरखौ ना नुहुरो बादामानथ' माबायो ओंखायनो माबा ओइलै itu rusuh na रुवान खोमा दं रौ नंगौ ना ग्रास काट keras na ru गिदिरसो जादों फै है सेरसे जानो खोमा दं फै bobo boleh tu bosok देदे मैबा मैबा adarखौबो नांगौ बायदि मोनजाखाबाय थायो ओइ खिरायखौ होनायखौ जायोना इसोरो खिराय जानांगौ जाबानो ओइ बस्थायाव खिराय होना दोनदो बिदि बुंना दोङो इसोरो इयाव बेखौ जाबाय थायो मालाय खिराय बेखरनि नै खरसेयावबो आदार होनो नागिरदों ओइनो दैयानो मावग्लुंबाय थादो नाय ओइ बा सब रुपसान्दालाय इयाव रुपसान्दा गोजा इयो सब रुपसान्दा देरबायबो मथा मथि आधा केजिनि बारबायबो जोब्बायानो गैला सेस देग्लायनि फिसामोन बियो 150 अजननि जागौमोन मासेयाव जि मावग्लुंग्लुंफोरा मोजां नुयोलै ना आदार होनानै नायबाय थानो मोजां नाङो आरो एकदम मोजां उनाव आरो बेखौनो सारनानै जागोन माथो बेलासे मोजांसिन जाहैबाय मोनाव ओइ
माखि जाला माने फार फार ओइ खालामनानै होना होबा एकदम सायाव बारखोबोगोन नोंसोर बिथारला थारमाने ओइनो माने ओइनो वाव खुगायानो बायद' गुवारथार दखल इसोरनिया दैयानो मावग्लुंजोबो जोब्बाय